खुलुमबाय आं खिलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 18 अक्ट'बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ नेशनेल एक्सकेल डे महरै फालिनाय जायो नेशनेल एक्सकेल डेखौ 18 अक्ट'बराव बै बिगियानारिफ्रा आरो बिजिरसंगिरिफोरखौ मान होनो थाखाय फालिनाय जायो जाय सुपार कम्पिउटारखौ बायदि रोखोमनि आयदाफ्राव नागिरना दिहुननो थाखाय बाहायो बे साना बिगियानगिरिफोर आरो बिजिरसंगिरिफोरखौ मान होयो जाय मुलुगनि बयनिख्रुइ गोख्रैसिन सुपार कम्पिउटारनि मददजों मुलि बेसाद बिगियान गोहो आरो बेनि बायजोआव नागिरना दिहुननो थाखाय जौगा सानजुन्थिखौ बाहायो बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल मेमोग्राफि डे डेभलपमेन्टेल लेंगुवेज डिसअर्डार एवारनेस डे आरो इन्टारनेशनेल लेगिं डे महरै फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6038171919 9101598021 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन